भकतपारा आन्सलिक एबसु आरो भकतपारा ओनसोलनि रायजो राजाफोर आरो अर्गेनाइजिं कमिटिनि नाजानायाव दिनै 6थि बोसोरारि जि मार्टियार्स फुटबल टुर्नामेन्ट भकतपारायाव खुंनो हाबाय। बेजों लोगोसे बे ओनसोलनि सुबुंफोरनि गेजेराव बिभिन्न जाति जनगोष्ठीनि गेजेराव मोनसे गोरोबलायनाय खौसेथि लाबोगोन। फारसेथिं यंग जेनेरेशननि थाखाय बिथांमोना गेलेनायनि गेजेरजों सुसास्थ्यनि नागरिक जानो हागोन आरो दिनै गेलेनाया मोनसे प्रफेशनेलाव सोलायबाय। बेजोंनो मोनसे केरियारबो दानो हागोन आरो लोगोसे बिथांमोना मुंख्लंफोरखौ जुगामियै गोसोखांनो हादों। बेनि थाखाय आं भकतपारा आन्सलिक एबसु आरो लोगोसे भकतपारा ओनसोलनि रायजो राजाफोर अर्गेनाइजिं कमिटि बयनिबोसिम साबायखर जासिदों। जोबोद गोजोनथाव बाथ्रा भकतपारा आन्सलिक एबसु आरो भकतपारा ओनसोलनि रायजो राजाफोर आरो अर्गेनाइजिं कमिटिनि नाजानायाव दिनै 6थि बोसोरारि जि मार्टियार्स फुटबल टुर्नामेन्ट भकतपारायाव खुंनो हाबाय। बेजों लोगोसे बे ओनसोलनि सुबुंफोरनि गेजेराव बिभिन्न जाति जनगोष्ठीनि गेजेराव मोनसे गोरोबलायनाय खौसेथि लाबोगोन। फारसेथिं यंग जेनेरेशननि थाखाय बिथांमोना गेलेनायनि गेजेरजों सुसास्थ्यनि नागरिक जानो हागोन आरो दिनै गेलेनाया मोनसे प्रफेशनेलाव सोलायबाय। बेजोंनो मोनसे केरियारबो दानो हागोन आरो लोगोसे बिथांमोना मुंख्लंफोरखौ जुगामियै गोसोखांनो हादों। बेनि थाखाय आं भकतपारा आन्सलिक एबसु आरो लोगोसे भकतपारा ओनसोलनि रायजो राजाफोर अर्गेनाइजिं कमिटि बयनिबोसिम साबायखर जासिदों। दासान्दि गोबां बिनि गोनांथि दं। मानो होनोब्ला दिनै बर'फ्रा मोनसे संग्रामि जाति। जों माब्लाबा राव थुनलाइ हारिमुनि थाखाय संग्राम खालामदों, माब्लाबा राजनैतिक अधिकारनि थाखाय संग्राम खालामदों आरो जातिखौ गोथारै दानांगौनि थाखाय जोंनो गेलेनाय आरो हारिमुखौबो नांगौ। आरो गोजोनथाव बाथ्रा दायो बर'लेण्ड ओनसोलाव स्पर्ट्सनि मोनसे थासारि सोरजिनायजों लोगोसे स्पर्ट्सजों कालचारखौबो सरजाबनाय जादों। हारिमु आरो गेलेनाय जेराव बादायनाय दं, खौसेथि दं, देरहानाय दं, गोजोननाय दं, बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि लाइमोनफोरखौ गोथारै लाखिनो हागोन। दिनै यंग जेनेरेशना ड्राग्स, फेग्रा मुवा आरो बायदिसिना एन्टि एलिमेन्ट्सफोरजों दिनै ससियेल मिडियानि जुगाव बिथांमोना नाख्रेब जानानै थायो। बे समाव बिथांमोनखौ बेफोर नाख्रेब जानायनिफ्राय उदां खालामनांगौब्ला जोङो स्पर्ट्स एन्ड कालचारखौ आरोबाव जौगाहोनांगोन। बेखौ मोनसे रिभलिउसनारि मोनसे स्टेप महरै जों लानानै दावगालांनांगोन। जोंनि जायगायाव लीलाबती बिथाङा रुंसारि जानायाव जों दुखु फोरमायदों। नाथाय बिथांखौ जिबायदि सरकारा नोजोर होनांगौमोन, जोथोन होनांगौमोन, बा जोंनि बर' माहारियाबो बिथांनि फारसे जिबायदि अनसायनाय दिन्थिनांगौमोन बेखौ जों दिन्थिनो हायाखिसै। बेखौ जों सिमान लायो आरो हयथ' बिथाङा जि समाव गेलेदोंमोन बे समाव दिनै खौरां बिजोङा एसेबां जोंनि गेजेराव गोसारनाय महर मोनाखैमोन, ससियेल मिडियायाबो गैयामोन, जायनि थाखाय बिथाङा नांगौसेबां रायजो राजाफोरनि अनसायनाय नोजोर बोनायखौ मोनाखिसै, जायनि थाखाय सरकारा हयथ' नांगौ बायदि स्टेप लानाय जायाखिसै। खिन्थु फैबाय थानाय समाव जाहाथे रावबो लीलाबतीनि बायदि अलखदाव गोग्लैनाङा, आंखालाव गोग्लैनाङा, बेनि फारसे जोंनि नोजोर थागोन।